सफैलायबाय सफैलायबाय बैसागो मोसाना न'आव सफैलायबाय आगै देलाय सिखौ गारनानै नोंखौ लानानै बैसागो मोसाबाया रायजाथोंसैलाय ओरैबाबो रायखायो बुरैया आगै देलायसि आंखौ नोंनाय गोसो खाङोना खाङा बैसागु बोथोराव नोंखौ लानानैसो मोसाथारबाय आगै नोंखौ लानानैसो मोसाथारबाय थांनानै दासो फैदों फैनो रोङि बोराय फै फै न'आव लाजि गैयि बोराय फैनो रोङि बोराय गोखा गोदै बाथ्रा रायलायनो मोनाबाथ' न'आव फैया बियो खालि बिजों माबाखौल' गोसोखांबाय थायो बिबो नामखौल' फैनो रोङि बोराय लाजि गैयि बोराय हाबफै नों न'आव हाबफैलाय हाबफै फैलाय फै नोङो फै नांबायदि गरमखालि दुखिनि हिनजावखौ आंबो नायाते खालि बिबो नामखौल' गोसोखांबाय थायो आंहाबो दोङो आगै देलायस्रि फैलाय फै हौवा बुङा गाबोन गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिरगोना बुङा हिनजावा खस्थ' मेल्ला नङाबो थाय साबो लायबाय दे गाबोन मोनगोन बुंलाय गाबोन मोनगोन नोंलाय मा थाजोबो बुंनोसै आं हाबफैदो आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो।